जोंना बिमाया नै ना सायदों आरोखि मोनानानैसो सिगाङाव जायफोर आंनि भिडिअ नायदों बेखौ नुखादोंमोन उन्दैनो ओमफ्राय दा नै बोसोरसेयावनो जोंहा गिदिर देरखाबाय जोंहा बिफा फिसाला बेरायहैनोसैलाय एकदम मोनसे जायगायाव नोंथांमोननो देखायनो थांगासिनो आरोना जोङो दा थांगासिनो बिफा फिसाला सानैजों फिसालाया उनाव दं ओमफ्राय आङो सिगां दं आरोखि लामायानो बेफोरबायदि जाहैबाय मोनसे जायगायाव थांगासिनो आरोखि जोङो मोनसे जायगायावहाय दा नोंथांमोना जोंजों लोगोआव थौफादो होमबानो नुलांबाय थासिगोन आरोखि ओरैबायदि दा बिफा फिसाला ना मा होनाबा माबाय था जोंजों लोगोआव अब्ला नोंसोर मोजां जायगा मोनगोन बेफोरबायदि एकदम साफा साफाथार आरोखि जायगाफ्रा बेटा जोंना सुपार फिथाइ हानदो सुपार फिथाइ ना मा फिथाइ बेयो नुहुरानो मोजां केमेरायाव मोजां नुवानो गिदिर गिदिर सलथब आरोखि मोजां नुवा केमेरायाव अयथासार गिदिर गिदिर आरोना नैबे बुस्थुआ सुपारि फिथाइ बायदि नुदों नै सुपार फिथाइ नङानो सुपार फिथाइया नैबेसो नै ओमफ्राय नैखौ ज' गिदिर गिदिर गोजौनिफ्राय नुयो आरोखि नायलाय नै सुपार फिथाइ बायदि नुखायो गाहायनिफ्राय गोजौ गाखोबोबा ओमफ्राय सुपार फिथाइयानो नङा आरोखि फाग्लासो सुपार फिथाइ होननानै गाखोबोलायबावो आङो ओइ नैबेयावबो दं ओमफ्राय नैबेयावबो दं नै गिदिर गिदिर आरोखि बेफोरो सुपार फिथाइ बायदि नुलायलायो सुपार फिथाइयानो नङा बेखाराव गाखोबाय आङो सुपार फिथाइ सानदोंमोन आङो साननाया बे जाबाय आदानि न' नैबे आदानि फिसाजो बे माबायावनो बोसोरसेयावनो जा गिदिर देरखाबाय सिगाङाव जायफोर आंनि भिडिअ नायदों बेखौ नुखादोंमोन उन्दैनो ओमफ्राय दा नै बोसोरसेयावनो जा गिदिर देरखाबाय बोसोरसेल' जादों आं बेखौ माने गालांनाया नुयो आरोना ओमफ्राय जा गिदिर देरखाबाय बरसा रानि आदानि फिसाजो ना मा होनो आबा नोगोद गिदिर देरबाय दा आब'आ बेसेबां क्लास मोनखो दा क्लासआ बेसेबां जाखो क्लास 5 ओमफ्राय दायो पास जाबा 6 बाबुजों समान मोनदा ने बाबुजों फार्स्टआव बाबुजों समान मोनदा जोंना सोरबा बेथाया थालांबायना नै फिसालाया थालांबाय नै फिसाजोआ क्लास 6आव मोनहैलायलांसै ओमफ्राय नैबे आदानि न' आरोना ओमफ्राय जोंहानि हाखौ नायनायनोथ'आबा बैयावहाय थांनो थाङा होनबा थाथ' बैयावहाय आं हा लानाय दं आरोना दा बारा गुवार नङा एसेल' दा बेखौ नायनो आरोना एसे माबायदि कन्डिसन आंथ' गय गायना गालांजोबदों ओमफ्राय माबोरै जाना दंथाय मिन्थिया आरोखि ओमफ्राय नैबे जोंहा गिदिरनि न' आरोखि ना जोंहा दानि न' माबोरै जाना दं मिन्थिया मालाय मानसिफ्रा माहाजोना न'फोरखौ नायदो ओरैबायदि बरिया लुखायो न'फोरखौ ओमफ्राय दा जोंफोरनाथ' गैजाया जाहैबाय दा ना मा होनो आबा जोंहा नङालै आबा बे गया नैबेनोमोन आरोना आंनि हाया आं लानाय हाया नैबे इन्जुरनिफ्राय ओरै आरोखि बै इन्जुरनिफ्राय ओरै बै खनासिम ओमफ्राय नैबेनिफ्राय बै खना बेरासिम आरोखि नैबे हाया बेखिनि हाखौ आं लादों आरोना ओमफ्रायहाय आङो बेयावहाय गैयाबाबो 5,000नि गय गायदोंमोन दै ओमफ्राय दा गय 5,000नि गय गायनायाव माने मानसिबो थाफैनाय जाया नालाय जोंहाबो नायनायबो जाया गयखौ गायनानैल' ओरैनोल' दोननाय जादों आरोना ओमफ्राय दा बे गय गायनायावहाय मा जाहैखो जोंहा मानसिबो नायफैनायबो जाया माबो जाया दा ओमफ्राय बे न' खाथिनिया मोसौ बोरमा हगार साफा फांसेबो गैला आरो जोलैनो आन्था नै बे फांसेल'सो दंसै नैबे बे फांसेल' दंसै ओमफ्राय बेजों लोगोआव ओइ नै बै खनायाव दं फांसे नैबे आरोखि नैबे बे फांसेल'सै बे फांनै दंबावो आरो बे फांसे नैबे फांसे फाग्लासो बेफोरबायदिल'सो जानानै दं आरोखि ओमफ्राय बै खनायाव दं नामाथाय बै खनायाव फांनैसो दं बै खनायाव माने एकदम थैखौ गोलोमदै मालायनि हटेलाव जिग' मावनानै जिग' मावनानै खस्थ' खालामनायनि फिथाइ आरोखि नै बियो माने बिराद खस्थ' खालामनानै आं हाखौ लादों आरोना
एकदम खस्थ'यै मालायनाव जिग' सान हर खस्थ' खालामनानै मावनाय आरोना नैबे फांसे ओमफ्राय बे फांनै दंबावो आरोखि बे फांसे गया बेयावहाय ओमफ्राय बेयावलाय गासिबो गय गायजोबखादायमोन आङो ओमफ्राय मानसिफोर नायफैनाय जाया मोसौ बोरमा हगारो न' खाथि थिनायफोरबायदि जाहैजोब्बाय आरोखि नैबे फांसे नै थैबाय गैला अबस्थायानो गैला आरोखि एकदम बिराद थाखा लस जादों बेयाव गय गायनानै नायफैनायबो जाया नालाय थाफैनायबो जाया गोरोन्थि दा सोरखौथ' मा होनबावनो आरोना बेफोरबायदि आरोखि गयनि लानजायबो नुला अबस्था गैला ओमफ्राय दाथ' फानफिनसिगोन बायदिसो जागासिनो आरो गोसोआव बेयाव माने बेलेगाव लानोसै बायदि सानगासिनो आरो ओमफ्राय इन्जुरफ्रा बेफोरबायदि सिफायजोबोबालाय बहाथो मोसौ बोरमा हाबा जानो नङा होमबा बेबायदि आरोखि ओमफ्राय दा बेखौ फानफिनसिगोन आरो आं साननायाव गोसोआव जा मोनो बेसेबां मोनो फाननानै बेलेगाव लानोसै एसे प्लेसफ्रा मोजां जायगायाव आरोना अब्लाबो जेनेबा बे थाखा हाबनानै थानायफोरबायदि जाहैबाय आरोखि नैबे बेरानिफ्राय बै बेरासिम आरोखि बै नुहुरनाय बेरासिम बेफोरबायदि एकदम थैखौ गोलोमदै खालामनानै एकदम गारनानै बायनाय आरो एकदम जिग' मालायनाव अराव खामानि मावनाय हटेलाव संनाय खावनाय एकदम रेस्ट गैयै मावनायजों माने एकदम खस्थ' खालामनानै मावनायनि फिथाइ आरोखि नैबेयो माने खस्थ'नि फिथाइया गोदै जायो होननाय बेफोरबायदि आरोखि दा बेयो गोबाव जाबाय आं गैयाब्लाबो 1.5 बोसोरसो जाबाय बेखौबो लानायालाय ओमफ्राय दा ओरैनो फैसा हाबसिननानै दं आरोखि ओमफ्राय दा बेखौ ज्राव फानफिनसै बेलेगाव लानोसै आङो एसे मोजां जायगायाव आरोना ओमफ्राय बेफोरबायदि मालायनि खाथि खालाना एकदम माहाजोन गोजाथार बेयावलाय जोंलाय बोरै थाबावग्रा लासिं सिंलाय माहाजोन नङाबा नङा होमबा बेफोरबायदि आरोखि आइथर नुदों माथो बाबा नोंखौ नैबे जाबाय न' सिङाव ओंखाम संग्रा ओमफ्राय नैजों दङ हनै ओमफ्रायहाय नैबेजों बेडरुम ओमफ्राय ओरैजाय लाइट गैया बियो जिङावरा बरिया बेयो माबा आलासिफोरनो साहा लोंहोग्रा हा बेयावलाय सोर उन्दुयो ए नोंलाय अबेहाय उन्दुयो नों अबेहाय उन्दुयो बाबा मोनजों बेफोरबायदि आरोखि माबा जाय गिदिरनि न'आ जोंहाबो लुगोनब्रा आनैयाबा जोंहाबो गोग्गोम गिदिर लुखागोन ने आबा हां बल गेलेनो हालायलायनाय लुगोन जोंहा न' सिङावनो टिम मोनसे थौ होमबा जोंहा थांसै बुरजा बाय ओमफ्राय चक्लेट मोनसे बिब' बरसानो हैनो नागिरदों आरोना बिब' बरसानो हैसिगोन लेंदोंमोन दखानाव थाङा होनदों मालाय खिजुरा बिबार बारहांबायानो मालाय मोनजासिगोन नै नैबे जाहैबाय जुखाम बागान लोगोफोर ओरैबायदि गोसोम जायोना जुखामा बाब्रे माने बे जाबाय दिखियाजुलिनि आरोना ओरैबायदि गोसोमल' जाखायो नै जुखामा नायलाय अयथासार गोसोमखारि ग्रोम बागानबो दङ बैथिं रोमै नुहुरदों ओरैबायदि माने बागानल'खा आरोखि मावनानै जायोबा बेफोरबायदियानो थोयो जाहैबाय जाय मावनानै जानो रोङा बेफोरबायदिया गैया आरोखि हरदो साबिया बाबा गाखोदो मावनानै जायोबा बेफोरनो थोयो मावनानै जानो रोङाबा गैया आरोखि बेफोरबायदि ओरैबायदि साफा नुबाय एकदम ग्रोमखा आरोखि गोसोम सोमखोरल'खा बिराद बरिया लामाफ्रा खिन्थु हा गोदाननि दिखियाजुलि हा गोदाननि लामा नालाय बारा थिग नङा आरो ओरैबायदि एकदम अन्थाइ अनला आरोखि खिन्थु जायगाफ्रा नायदो ओरैबायदि बरिया नैबे जाबाय सफाय दै लामा आरोखि एकदम बेखौनो गिनांगौ जायो आरोखि माबायाव दैज्लां बोथोराव ओरैबायदि माबायोना
सफाय दैज्लाङा बियो सफाय दैलांबारि आरोखि बियो ओरैबायदि माने दैज्लाङाव खस्थ' जायो ना नैबे मना सेन्टारनिफ्राय नैबिथिं आगोमाफुर ओरै जेनेबा हाजो साइडआव थांनोहाय बिराद खस्थ' जायो आरोखि नैबे दैया देरोबा दैज्लाङाव ओरैबायदि बुंजोबखायो ओरैबायदि खस्थ' जायो आरोखि नैबे ओमफ्राय बैयानो मना सेन्टार आरो ओमफ्राय नैबे नै जोंहा फिसाला सासे फैलायबाय बबेनिफ्राय फैबाय थायो बबे थाङा नोंलाय बबे थाङा मा लाया हा मा लायदों फावथेन लायनो बारसो थांलायनांगौ फावथेन लायनो बारसो थांलायलायनांगौ जाहैबाय नैबेनो आरोखि सफायनिफ्राय फैनाय ओमफ्राय नैबे जाहैबाय थारायबारि नैबे शुक्रबार हाथाय जायो बेयो मना सेन्टार बाटासिपुर जायो नैबे मना सेन्टार आरोखि ओरैजाय बाटासिपुर दं आरोखि बेनोसै आरो सेनेला गोजावबाय नै ओमफ्राय माथो दांबाय थाखो आखाइ सुदो गुसुनो गुदुंसो मोनदों नोङो दैया बेफोरबायदि जाहैबाय गैखुनो सेनला गानफैद' बे मना सेन्टार गुदलि बाजार आरोखि नोगोद मानसि जाखायो ज्राव नोगोद बुरजा मानसि जाखायो बे मना सेन्टार ढेकियाजुलि बाटासिपुरनि आरोखि जोंना बिमाया नै ना सायदों आरोखि मोनानानैसो थाम्फै अरजोब्बाय ना लाबोदोंमोन नै बिमाया ओमफ्राय थाम्फै अरजाजोब्बाय जाहैदों बिमाया हामदोंलै साला सानथिं बाथिं मावबा मा जायो लाबोना होफैनायखाय नोंलाय मानसि जाखो लायनोलाय गारिसो मानो लाना थांनाय ए आं लायगौमोन ना गारि लायाबा एफा गोजान नै दहायनो नांगोन होनखादों धुप सावलायलायना होदों आङो ना लाबोदोंमोन आरोखि नै धुप सावलायलायना होदों थाम्फैनि धुप गायखौ अरनाय बायदि अरखाबाय